नायनोसैलै नायथ'ला एसे रायन' बेबायदि आरोखि ना जों बे जायगायाव फैदों दिनै दै लोगोफोर नोंथांमोना आं गासिबो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नाय बोथोरा गरम दिन सफैलायबाय बिराद गरम नै लोगोफोर ओमफ्राय जोङो बे जायगायाव फैनानै एसे साहा लोंबाय आरोखि ना साहा लोंबाय ओमफ्राय हरै दसे बेरायहैसै नोंथांमोना नायलांदो आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ सोरबा साननो हागौ आरोखि ना बियो बबे गामिनि सोरबा नुफेरैफ्रा नुखानायाथ' नुखानायसै नुखानायफ्रा दानायसै आरोखि ना नुयैफ्रा नायदो बेयो जाहैबाय रायन' दै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रायन' माबा मोनसे बेरायग्रा जायगा दै आंबो फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बिनि थाखायनो नोंथांमोना आं भिडिअ खेबनानै नोंथांमोननिसिम माने शेयार खालामनाय जाबाय आरोखि दा आङो सफैबाय ना नायलांसै बेरायलांसै एसे बिराद गुवार जायगा आरोखि बेरायनो बिराद मोजां बिराद बरिया खालामनानै दोननोलै नै बिबारा आरोखि ओमफ्राय नै बहायनो साहा दखाना दा बहाय हाबनानै नायनोसैलै नायथ'ला एसे रायन' बेबायदि आरोखि ना जों बे जायगायाव फैदों दिनै दै लोगोफोर नोंथांमोना आं गासिबो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे साहा लोंग्रानि काउन्टार आरोखि ना बेलायनि जायगायाबो बिराद थान्दा बरियाथार ना दा आं उननि बाराव देखायगासिनो दङ एसे जों हरै नायलांनि दै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांनि जायगाखौ दै बियो माने साहा दखानमोन ओमफ्राय जों दा हाबथ'ला एसे बेरायहैग्रोनि आरोखि नोंथांमोननो आं देखायलांग्रोनि नैबे जों थांनि ओमफ्राय जायगाखौबो आं देखायगासिनो दं दै बिराद मोजां नै बिबार बारि बा बरियाथार माथो बिबार बारि गासिबो गायजोबनाय जोब नै दाउआ थोस देनजारलै दाउ फिसिलायनायनि दङ आरोखि ना बेलाय दाउ ओमफ्राय नैबेजों थांनि ओमफ्राय जिरायग्रा बिराद मोजां खालामनानै दोनदों आरोखि ना नैबेजों थांगोन जोङो बिराद मोजां लोगोफोर बेरायनो आरोखि ना बिबार बारि जोब ओमफ्राय नैबे न'आबो बेनो नै माबायदि सिरि आरोखि ना बिराद बरिया नै दरफ्रा नायदो आं सिङाव हाबैला आरोखि ना बिराद मोजां कालारजों साजायनानै दोनदों आरोखि ना हाबैथ'ला ओरै नोंथांमोना आं देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय बांलासोलै इयो नै बांला बरिया हाब न'आ बिराद साइसलै न'आ बिराद साइसथार बा बरियाथार माथो न'आलाय हाब बिराद मोजां बरियाथार थोस गोलोमफ्रुजोबलायथारबायलै नै फट' खेबदोंमोनलाय बा दिनैसो फैफेरबायलां बे जायगायाव बिराद मोजां ओमफ्राय आं बांलाखौ खोन्थाबावनो दे नोंथांमोना बांलाखौ नायबानो जाबाय बांला दंबायो आरोखि ना बेलाय नै बांला बा फट'क लानाया हाजालालै बरिया जायगा नालाय फट'क लादों आरोखि ना फट'क लादलाबायदोंना नै बांला बियो सिङाव हाबैथ'ला दै लोगोफोर बेनिफ्रायनो देखायबाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बिराद बरिया दिनैसो नुफैफेरबायलां बेबायदि जायगाखौ रायन' जायगा नालै रायजोफोर उदालगुरिनि रायन' नैबेलाय नै
फटक लानाया लाजाला मा नामथाय आं सिनायालै बेखौ ओइ गोग्लैगोन जानला मोनला गाखोलाबाय गोग्लैलाबायनाय नैबे न'आ बायबायलै नै रायन'नि मालिक भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा एसे मोजां खालाम बेखौ मानसिफोर फैनानै थाफैनांगौ ना एसे हरै नायलांबावनि दै सिङाव नायलांनि मा दङ आं देखायलांनि नैबेजों ओरै गाखोलांनांगौ आरोखि ना मेङोलै माथो हरैबो दंबायो नै बिराद गोजौ नै बियो माने बावखुंग्रि हाजो बायदिथार माथो गाखोनांगौआ बिराद गोजौ आथिं रुबायलायजोबोलै बा जायगाया बिराद मोजां लोगोफोर माने आं गाखोनानै मेंबोलायबाय आरोखि ना नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो गाखोबोदों आरोखि ना हाजोआव दा आङो नोंथांमोननो देखायलांबावगासिनो दं नोंथांमोना नायलांदो बिराद हाजोलै रायन' सोरबा फैफेराखैबा नायफेराखैबा नायनानै ला लोगोफोर मालाबाफोर नोंथांमोना फैयोबा फैनो हागोन आरोखि ना नैबेलाय नै बाब बावलाय बोरैथो गाखोयोनो बरियाहाय मानसिबो गैया नै दाना बबावबा बोरै गाखोयोलै नायलाय रायजोफोर माने बेजों मानसि थाबायनानै दिनैथ' रावबो गैया जाहैबाय देखायनोबो गाखोहैगोन आरोखि ना डेन्जार जायगा नायनानै ला लोगोफोर दै बिराद गोजौथारलै रायजोफोर लोगोफोर मेंगुलाय माथो बिराद डेन्जार जायगानो के भाई कत पर आइसे तामुलपुर अच्छा ঠিকে আছে দে চাবা আহিছে না पार्कটো ঠিকে আছে दे बे जायगायाव आरोखि ना बिराद गाहाय नै ओमफ्राय बे आं दा फैनाया माने गोजौ आरोखि ना जायगाया ओमफ्राय नैबे बिबार नै ओमफ्राय बै गाहायाव हटेल दं आरोखि ना जाग्रा लोंग्रा बेवहाय गासिबो मोनगोन ओमफ्राय नैबेजों ओंखारलांजायो नै बेजों ओंखारलांनि जाबा फारिब ना स्लिप नाखाबोथ' नै स्लिप जाबाथ' गैला सेस जाखागोनलाय दास गोलोमफ्रुलाजोब्बाय नै डेन्जार लामा सैमायाबो हनै सैमायाबो ओइ सैमा हंगार साला हाय हंगारदोब्रा लामाया आया फाग्ला हंगार बखायाब्रा मेंबायलै लोगोफोर एसे जिरायथ'दोलै माने ओंखारनाया बिराद डाउन ना ओमफ्राय मेंलायलायथारो आरोखि ने बिराद गरम जाबाय गोलोमजोब्बाय आरोखि आं नोंथांमोननो देखायलांबावनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेलाय नै नै मोनबायलै आरोबा बांलासो नै नुबाय दा बेबायदि रोखोमनि दं आरोखि ना रायन'आव बेरायनोथ' बरिया जायगाया नोंथांमोनाबो फैयोबा नुफैनो मोनगोन आरोखि ना रायन' जायगाया बेरायनो माबायदि नोंथांमोना फैदो फैबा मिथिगोन नुफैगोन आरोखि दै आंबो खुनु दिन फैफेराखैमोन ओमफ्राय दिनैहाय उदालगुरि आमबागावआव जोङो फैदोंमोन आरोखि ना
जोंनि न'खरनि एसे दाख्लै थैनानै थांनाय माने बस दंमोन नालाय बहाय फैदोंमोन बहाय फैथावथाव ओमफ्राय बहाय बेरायलांनो होननानै हाबफैनाय जाबाय आरोखि ना नैबेलाय जायगाया हा नै एसे बहाय हाबनानै साहा लोंनोसै ओमफ्राय न' फारसे जोङो थांफिनसै आरोखि ना दसेनि उनाव साहा लोंनानै थांफिनसै नैबे जायगायाव बिराद मोजां नै नोंथांमोनासो माबायदि नुदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि ना नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि नैबेजों उल्था हाबनोसै आङो आरोखि ना नैबे सिङाव हाबलांसै साहा लोंसिगोन जोङो दा ओमफ्राय नैबेयावहाय केमेरा लागायदों नै बा हाबफैबायलै हाब मा लोंदोंब्रा साहा हाब थान्दा लोंदोंलै मालाय नोंस्रा एसे नायद्लाबायनोसैलै साहा लोंसैब्रा ओमफ्राय नै जोंहा केन्टिना बावनो आरोखि ना बहायनो संनाय खावनाय गासिबो न'जोब आरोखि ना बाव रेडि खालामग्रा जायगा नोंथांमोना फैयोबा नुफैनो हागोन आरोखि ना संगासिनो दङ सोर सोर मा अर्डार होयो बे जायगायाव होगोन आरोखि हा थान्दा लोंदों थान्दासो सोरबा सोरबा जौ साननो हागौलाय जौ नङा दे लोगोफोर बेयो थान्दासो बहाय बे बुस्थुखौ मोनखाया आरोखि बहाय बुस्थुखौ मोना नैबेवहाय जाहैबाय टिकेट काउन्टार माने फैसा लाखिग्रा मा होनो बेखौ दे एसे आं नोंथांमोननो देखायनि राइन' साइनबर्ड नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोखि दे नैबे जायगायावनो आं देखायनो नोंथांमोना नैबेलाय जायगा हा एसे सिङाव हाबना आं देखायबावनि नोंथांमोना मोजाङै नायलांदो आरोखि दे राइन'नि साहा लोंनाय जायगा नैबेलाय राइन' जायगाया बिराद थान्दा ना थान्दा दा आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै रायजोफोर दै उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोनथोंसै हा बाय बाय